Hello everyone, once again welcome back to the channel. दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो गोसो गोथारै बरायदों लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथांमोन बयबो मोजां दं। स' आङो भिडिअ क्लिप्सखौ होबाय थाला, नोंथांमोना मिथिखाबाय। जाय ओरै बारलाय सासे बर'नि नेता गुरजन मोसाहारि बिथाङा BPF देरहानायखौ आरो UPPLआ गाज्रि रोखोमै जेननायखौ मोनसे सासपेक्ट खालामदों। EVM नि सोलाय सोल' EVM नि बाहादुरि होनदों। दिनै BPFआ BTC आव इसिबां बुरजा देरहानाय आरो इसिबां आकाश फाताल मार्जिनाव देरहानायखौ लानानै बिथाङा बे बिबुंथिखौ होदों। आरो टटेल सारा आसामाव BJP नि जेनेखि सिट केपासिटि मोननाय, बे सिट केपासिटि मोननायखौ लानानैबो बिथाङा बे खोथाखौ बुंदों। नाथाय बिथांनि बुंनायखौ नैबे BTC नि खेथ्रआव आङो बुंनो नागिरदों। टटेल आसामनि खेथ्रआव बे आलदा। दा पावारफुल BJPआ सेन्ट्रेलाव दं, दा बेलाय मोनखागोन ना आसामाव। नाथाय BTC नि खेथ्रनिखौ आङो बुंनो नागिरदों। BTC नि खेथ्रआव बेखौ गुरजन मोसाहारि बिथाङा जेसेबांखि होना मानो सैथोआ मालाबाबो सोलाया। बिथांनि बुंनायजों सैथोआ दोरोदा। बाथ्राया जाहैबाय बिथाङा जे EVM नि बाहादुरि, EVM खौ सोलाय सोल' खालामदों, EVM मेसिन थुनाय मानि BPF आव फैदों, हाजार मार्जिनाव मोनदों। बे खोथाया माब्रैहाय पसिबोल जादों? माब्रैहाय पसिबोल जादों? BPF दोलोआ इसिबां बुरजा फारागथियाव जे देरहादों आरो UPPLआ मोनसेबो देरहायाखै। BPFआनो देरहाजोबदों। बे जाहैबाय रुलिंआव दङ BPFआ। आरो BPF दोलोखौ मोजां मोननानै दिनै रायजो राजाफ्रा लोब फैदों। सोरबा नेताफ्रा फैदों, सोरबा NDP नेताफ्रा कर्मीफ्राबो फैजोबदों। गासिबो इलेक्सननि सिगाङाव नोंथांमोना नुजोबनाय। BTC इलेक्सनाव जायफोर थाबोदों बिसोरो नैबे MLA इलेक्सनाव फैजोबदों। खम सुबुङाल' UPPL दोलोजों थादों। दा गासिबो बुंनो थाङोब्ला सारा BTC आवनो गासिबो BPF जों। नोंथांमोना हमनानै लादो फरायनाय एग्जाम्पल राकेश ब्रह्म बिथाङा न'आव थांथारनायखायसो मुसलमानफोरनि न'आव दै लोंनाय रायज्लायहैनायखायसो दर खेवना होबाय। आलासि नालाय, जेखि पार्टिनि फैया मानो आलासि नालाय बिथांमोना खेंना होबाय। बेखौनो बिथांमोना जोंनि होननानै साननानै लाबायबा बेथ' बिथांमोननि भुल ना UPPL दोलोनि अंकनि भुल दं। मेथामेटिक्सआ मेटसिं जायाखै बेवहाय, नट मेथ्स बे आरो बे मेटसिं जायैयावनो बिथांमोना दिनै फैला जादों आरो गाज्रि रोखोमै जेननो गोनां जानायनि खारनाथ' बेनो। हाजार थगायबोबाय, हाजार खोथा बुंबाय, बेसेबां बुंबावनो। टप लिडार आफादगिरि प्रमद बर' बिथाङानो मेन थगायबाय। बिनि उनाव फेरेंगा, बाप बिथांमोननि थगायनाय, बिथांमोननि खोथा होफ्लानाय, बेफोरखौ नायनानै रायजो राजाफ्रा बिथांमोननि खामानि मावनायखौ बारा नुबाय। सोथुमनायखौल' मिथियो, मालायखौ मिथिया। दा दिनै गुरजन बादि सासे नेता, बिथांबादि नेताया दिनै बेबायदि बुंबाबो खामानि गैया। बिथांखौथ' दा बेसेबां अजननि बेखौथ' बयबो मिथिखायो। दा बेखायनो जेननायाव रावहाबो जेबो सासपेक्ट गैया। सोरबा जायहा जेनजादों बे दुखुजों बुंलाबायदों, इमसनजों, बे साननै सानथामल' थागोन। आरो एसेबां मार्जिन बा UPPLआ जिर' जादों बेबो सम्भबखा, जानांगौसो। जोंथ' बे बहाबा लिडारफोरजों एसे एनै रायज्लायनानैनो मिथिखादों। जिर' होनबोनाया जों बेसेबांबा गोबाव खाथारसै। UPPL एबारनिफ्राय थाला होननाया गैलाबो। मानो होनदों? ओरैनोथ' होनाखै। नुजोबबोदों, मिथिबोदों। गामियाव हाबै सोरबा रायजो राजानि रायज्लायनाय, बैनि रायज्लायनाय, UPPL होननायखौनो रावबो सुखुखाथारला, गैखाला। आरो नोंथांमोना अपजिसननि रल लानोबा जुदा मुं लानानै लायोबा मोजां जायो। मा सानो गुरजन मोसाहारि बिथांनि बुंनायनि सायाव? आंथ' भिडिअ क्लिप्सखौ होला, नोंथांमोना आं बुंनायजोंनो बेखौ बुंथारदों दे बियो गुरजन मोसाहारि बिथाङा। कमेन्ट्स हरबानो जाबाय। स' थेंक इउ भेरि माच फर वाचिं। लाभ इउ।